गिबियावनो बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोन्दों जानो हागौ। भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय आरो जायफोरा गोदान नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना अनलाइननि भिडिअ मोनबाय थानो हागोन नैबे चेनेलनि गेजेरजों। आरो नोंथांमोना माखासे गोनांथि जानायफोरखौबो नैबे चेनेलाव मोननो हागोन। गोबां भिडिअ हगारबाय, नोंथांमोना चेनेल सिङाव थांनानै भिजिट खालामनानै भिडिअफोरखौ नायनो हागोन। अब्ला आङो भिडिअखौ जागायनोसै, बारा गोबाव खालामलांला आरो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनि सिगां लाइक होबानो जाबाय। नोंथांमोना आरो माबाफोर बुजियाबा नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। अब्ला दिनै भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिथिखादों जानो हागौ। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो फ्लिपकार्टनि माखासे जब ओंखारदों, बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। जायफ्रा एप्लाइ खालामनो गोसो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना फारसेनिफ्राय मोजाङै भिजिट खालामनानै मोजाङै मिथिनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। अब्ला आं खोन्थालांसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला आं अपेन खालामनोसै। लाइक होदो मोनसे बयबो भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना लाइक होबानो जाबाय। अब्ला नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। फ्लिपकार्टनि जब डे आं नोंथांमोननो खोन्थागोन। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बे पेजआव माबायदि फैगोन आं नोंथांमोननो खोन्थागोन। लास्टसिबां नाय भिडिअखौ, अब्ला नोंथांमोना गासैखौबो मिथिजोबगोन। अब्ला आं बेखौ गोजौआव बोगोनसै, नायबानो जाबाय। जायफ्रा फ्लिपकार्टआव नोंथांमोना जब मावनो गोसो जादों, नोंथांमोना फ्लिपकार्टआव खामानि मावनो गोसो जादों, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनाया जोबोद इम्परटेन्ट। दा गोदान ओंखारदों दै 2023नि, बेयाव नायबानो जाबाय फारसेनिफ्राय। बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेयाव नायबानो जाबाय। बेयाव माखासे नट लिरनानै होदों, नोंथांमोना नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो खोन्थालांनि। बेयाव नायदो फ्लिपकार्ट रिक्रुटमेन्ट 2023, नोंथांमोना नायबानो जाबाय। बेयाव माखासे लिरनानै होदों। बेयाव अरिजिनेसना दङ नै फ्लिपकार्ट। बिनिफ्राय जब टाइपआ नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय। पार्ट टाइम मावनो हायो, फुल टाइम मावनो हायो। बिनिफ्राय बेयाव दङ एप्लाइ मडआ अनलाइन जागोन दे, नोंथांमोना गावबा गावनि मबाइलजोंनो हागोन अनलाइनै मावनो। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय हु केन एप्लाइ, बेयाव दङ अल इन्डिया केन्डिडेट, जोंनि इन्डियानि मानसिफ्रानो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। गासैबो मानसिफ्रानो बेयाव खामानिखौ मावनो हागोन। बेयाव नायबानो जाबाय, गासैबो इन्डियानि मानसिफ्रानो थानो हागोन आरोना। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय न' अफ भेकेन्सि, बेयाव दङ माल्टिपल जागोन दे भेकेन्सिया। बिनिफ्राय बेयाव दङ सेलेक्सन प्रसेस, बेयाव इन्टारभिउ जागोन। बिनिफ्राय जब लकेसन एक्रस इन्डिया जागोन। बिनिफ्राय आङो गोजौआव बोखाबावनोसै। बेयाव नायबानो जाबाय। माखासे बेयाव लिरनानै होबावदों। बेयाव पस्ट नेमफोर होदों, बबे पस्ट बेयाव होदों, मा पस्टआ ओंखारदों, बेयाव नोंथांमोना नायनानै एप्लाइ खालामनो हागोन। बिनिफ्राय आङो गोजौआव बोखोनोसै। बेयाव नायबानो जाबाय सेलारि बेसेबां मोनगोन नोंथाङा बेयाव लिरनानै होदों। सेलारि बेयाव माखासे इयाव लिरनानै होदों गुड सेलारि आस पिर रुल्स, बेयाव रुल्सफोर दङ, बिनिफ्रायसो बिसोरो सेलारिखौ होनाय जागोन। बिनिफ्राय आं गोजौआव बोखोबावसै, नायबानो जाबाय। नोंथांमोना बेयाव फारसेनिफ्राय नायजोबनो हागोन। नोंथांमोना बेयाव नाय फ्लिपकार्ट रिक्रुटमेन्ट 2023 एज लिमिट, बेयाव नायबानो जाबाय। बेयाव बैसोआ बेसेबां जानांगोन, 18 इयार्स जानांगोन दै, अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव बे गाहायाव नायबानो जाबाय एप्लिकेसन फिस, बेयाव नोंथांमोना जेनेरेला फिस होनो मोननाय नङा। बेयाव नायबानो जाबाय SC ST नो फिस लिरनानै होदों। इडुकेसन क्वालिफिकेसन बेयाव नायबानो जाबाय। बेयाव बेसे पासआ बेयाव एप्लाइ खालामनो हायो, बेयाव लिरनानै होदों 10 ओमफ्राय 12 ग्रेजुवेट पासआनो बेयाव एप्लाइ खालामनो हायो। बिनिफ्राय गोजौआव बोखोबावनोसै। बेयाव माखासे गोबां लिरनानै होदों, बेखौ नोंथांमोना नायनानै फरायनानै खालामनो हागोन। बिनिफ्राय दा आं एप्लाइखौ खोन्थागोन। एप्लाइखौ गोजौआव बोखोबानो नुखायो, नै नायबानो जाबाय। नै गाहायाव दङ, नायबानो जाबाय इम्परटेन्ट लिंक्स, बेयाव नोंथांमोना बेयाव दंखायो नै एप्लाइ अनलाइन, बेयाव नोंसोरो क्लिक खालामबानो जाबाय। खनसे क्लिक खालामनानै होदो जायफ्रा एप्लाइ खालामो। बेयाव खनसे क्लिक खालामनानै होबा बियो पेज गेवगोन, बेखौ नायबानो जाबाय। आं नोंसोरनो खोन्थालांनि। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। गाहायाव कन्टिनिउ अप्सन नुगोन, बेयाव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय बेयाव 3 डट नुगोन, बेयाव नायबानो जाबाय। नोंसोरो 3 डट नुदों, बेयाव खनसे थुदो खनायाव। बिनिफ्राय बेयाव दङ नै नायबानो जाबाय केन्डिडेट लगइन, बेयाव खनसे थुनानै होदो। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नोंनि इमेल आइडि होदो, बिनिफ्राय पासवर्ड होदो। बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना खनसे टिक मार्क होदो, लगइन होदो। अब्लानो बेयो अपेन जागोन। बिनिफ्राय नोंथांमोना बबे जबाव नोंथांमोना एप्लाइ खालामगोन फ्लिपकार्टनियाव, आं दहाय खोन्थाखादोंमोन, सिगाङावनो बुंखादोंमोन। नोंथांमोना बबेयाव भेकेन्सि नुगोन नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। भेकेन्सि थानायफोरखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दे। नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय। नोंथांमोना बे पेजआव माबायदि फैगोन होनोब्ला आं नोंथांमोननो बेखौ लिंकखौ डिसक्रिप्सनाव होना दोनगोन। बे लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिप्सनाव मोनगोन बे लिंकखौ। बिनिफ्राय जायफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। जोंनि इन्डियानिया
बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। दा गोदान होदों दै जायफ्रा एप्लाइ खालामनो गोसो एप्लाइ खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननो गासैखौबो क्लियार खोन्थाखाबाय। नोंथांमोना गाहायाव बोखाबानो एप्लाइ अप्सन मोनगोन, बेयाव नायबानो जाबाय। नोंथांमोना नुखादों नै लेटेस्ट गभर्नमेन्ट जब्स, बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै माखासे नोंथांमोना लेटेस्ट गोदान जब फैनायफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन। नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय। जायफ्रा एप्लाइ खालामनो गोसो आं नोंथांमोननो लिंकखौ होना दोनखाबाय डिसक्रिपसनाव, नोंथांमोना मोननो हासिगोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना आं बेखौनो शेयार खालामनो होनना फैदोंमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, जायफ्रा दासिमबो लाइक खालामाखै आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बेफोरबायदिनो गोदान अनलाइननि भिडिअ मोनबाय थानो हागोन। अब्ला लोगोफोर भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय। नेक्स्ट भिडिअआ थाब सफैगासिनो दं, नोंथांमोना नायनानै थाबानो जाबाय।